बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव स्पर्ट्सखौ लानानै बहुत सांग्रां दा गोख्रों भाबै दायित्व लानानै खामानि मावबोबाय थानाय जादों आरो बेखायनो जोंनि लाइमोनफोराबो मोनसे स्कप मोनदों फुटबल गेलेनायनि स्कप मोनदों गोबां माने इभेन्ट्सआव गेलेनायनि स्कप मोनदों आरो बे स्कपखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जादों आरो बेजोंनो जोंनि माखासे मोजां खेलुयैफ्रा बा गेलेगिरि बिथांमोनहा साक्सेसबो जादों आरो बे साक्सेस जानाया हयथ' इयुननि समफ्रावबो जालांबाय थागोन जों बेखौ आसा थिनो हायो आरो जायखिजाया इभेन्टखौनो बिटिआर गभर्नमेन्टआ गोसो होनानै नांथाबनानै खामानि मावनो आखायाव लाबाय थादों। बर्तमान जोंनि असम फुटबल एस'सियेसना माने दिनै मानगोनां नबदले बिथांनि दैदेननायाव आरो डक्टर सांग्रां बिथांनि जिथु हाबा मावनायनि पलिसि बिथाङा मोनसे आसाम फुटबलनि गेजेराव दिनै गोदानै मोनसे गुस्लायनाय लाबोदों। बे गुस्लायनायानो जादों जोंनि अफिसियेल जिबिला गेम बेखौ जों CRS आरो CMS सिस्टेमाव जों लांगासिनो दङ आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे जि जिनिसा माने आसाम फुटबलनि गेजेराव सिगाङाव मोनसे माबा दंमोन आसाम स्टेट प्रिमियार लिग दङमोन बे लिगखौ बिथांमोनहा बहुद गोबाव सालायालाबानो थादोंमोन। दिनै डक्टर सांग्रां बिथाङा फैनायनिफ्राय आसाम स्टेट प्रिमियार लिगखौ बिथाङा स्टार्ट खालामदों थांनाय बोसोराव आरो बे गेमखौ CMS सिस्टेमाव सालायनाय जादोंमोन। लोगोसे आसाम अमेन लिग बेखौबो बिथाङा CMS गेमाव सालायदों आरो बियो मोजाङैनो साक्सेस जालांदों CMS हिसाबै आरो सबसे गोजोनथाव बाथ्राया जादों जोंनि जिथु डक्टर सांग्रां बिथांनि जिथु माने दैदेननाय बे दैदेननायनि गेजेरजों इयथ लिग आन्डार 13 आरो आन्डार 15 आरो आन्डार 17 इयथ लिगा दा साक्सेसनि लामायाव दङ। नै दा जोंहा इन्टारजन जागोन आन्डार 17 आरो आन्डार 15 आन्डार 13 बे इन्टारजना दासिम जायाखै। इन्टारजनाव ओरैबायदि जाहैयो जोंनि आसाम फुटबलाव गासै 8 जन दङ बे 8 जननि गेजेराव जाय जन चेम्पियन जागोन बेनो इन्टारजनखौ पार्टिसिपेट खालामगोन आरो बेयो लिग सिस्टेमाव जागोन आरो मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे जोङो थांनाय 20 सेप्तेम्बर अल इन्डिया फुटबल फेडारेसननि जिथु टुर्नामेन्ट नेसनेल गेम बेवहाय जोंनि आसामा आन्डार 15 जिथु एज ग्रुप साब जुनियर जायखौ जों बुङो बियो देग्लाय माने चेम्पियन जाबाय माबायाव इन्डियायाव माबा हिसाबै जोङो इन्टार स्टेटआव जों चेम्पियन जाबाय। दा बे सबसे गोजोनथाव बाथ्रा आरो बे बिथांनि जिथु नाजानाय बिथांनि जिथु मावनाय जोंनि नेहाथारि डक्टर सांग्रां बिथांनि जिथु मावनाय जिथु टेकनिक बे टेकनिकनि सायावनो जों साक्सेस जादों होननानै जों बुङो। दा बेबायदि जाहाथे आवगायलांबाय थायो आं बेखौ बिथांखौ जेब्लाबो खावलायगोन आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे दावगाबोयो आरो सिस्टेमाव फैनानै जाहाथे गेमखौ प्रफेसनेल हिसाबै लायो आं बेखौनो जेब्लाबो जोंनि रायजो राजानि खाथियाव बा जोंनि लाइमोननि खाथियाव आं खावलायगोन।